हिनजावै हासै गायबाय दंबा जों खस्थ'बा हांसो जायोबो बे थांनानै संग्राम बियो जोंनि जिबनारि संग्राम जोंनि फिसा फिसौफोरखौ जों मोजाङै रुजु रुमु खांलांनायनिबो संग्राम बियो बे हिसाबै जों एसे खस्थ' नुबाबो जों खस्थ' आरो बे खस्थ'आ जों जेबो खस्थ' नङा आरो दिनै आं दहाय फैनो हायो खार'ना रायजोफोर बेयाव फैनो हायो खार'ना आंखौ दहाय एसपिएल लेंहरदों रायजोफोर माने आंखौ बेयाव फैथारासो मोनब्ला माने थानाव आंखौ लाखिना दोननानै जाहाथे नोंसोरो थाफै मोना बे आं थेवबो थांबाय थानाव दहाय रायज्लायबाय एसपिएल रायज्लायबाय सिन्था खालामना रायजोफोर पुलिस गासिबो जोंनि आन्दलनखौ बयबो मानिबाय रायजोफोर नोंसिनि आन्दलनखौ पुलिसजों बुनानैबो ओंखारहाया नारनानैबो ओंखारहाया होनखाबाय दहाय बुंखाबाय रायजोफोर आं सिगाङावनो आं थांखाबाय आं बे क'क्राझार बेबायदि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथाङा नारनानै नोंथाङा माबा मोनसे खालामनानै जों बदनाम लाया नोंथाङा आं बिदि खालामाखै माबा नोंथाङा बिराद मोजां मानसि नोंथांखौ बयबो बे जायगानि मानसिया मोजां होनना मिथिगौ दा दाखालि बासबारिनि मानसिफोरखौ लेंहरनानै रायलायदों एसपि गावनि जे क'क्राझाराव दा बिनयमोन ओमफ्राय सोर दंमोन रायलायनाया बिसोर दंमोन ना लेंहरनानै रायलायदों बे रायलायनायाव बियो सोरखौ बिराद मोजां बेबहार खालामदों गाज्रि बेबहार खालामाखै आंनो बेखौनो बुंदों एसपिखौ नों बिराद मोजां बेबहार खालामदोंनो बिराद मोजां आदर खालामदों बेखायनो रायजो राजाफ्रा नोंखौ लानानै बिराद मोजां मोनदों होनना बुंदों दा मानसिया मोजां गावबो मोजां मोननाय गावखौ बाख्नायनायखाय आर्मियाबो नोंनि पुलिसफ्रा खोन्थादों जोंनो जोंनि बे आन्दलनकारिफोरनो एसपि सारा जोंना बिराद मोजां नोंसोर आन्दलनखौ खालामबाय था होननासो बुंदों होनना बुंदां बुङाखै होनबा बिराद मोजां गावबो बुंदों नोंसोर आन्दलन खालामबाय था खालाम जेबो जाना बेखौनो केरासिन बुंनाय नुनो मानसिया पेट्रल खोन्थाबाय आंखौ नार्जारि नै पेट्रल नुदों खर'आव पेट्रल लानो हादों बोरैबा जुदि खालामबायोब्लाथ' गाज्रि जागोन ना बेखौ बादा हो नोंसोर जिखि आन्दलन खालामबाय था होनो आरोखि बियो ओमफ्राय पेट्रलखौ बन्द' खालाम दा जोंबो रायजोबो बेखौ दिनै बुंनाय जायो पेट्रल लुनानै दाला रायजोबो दा हजों खेबसे माबायाव उकिल गगैया बे आन्दलन खालामबा बेनाबो सासे गरमजों पेट्रल लुनानै लानानै सावनानै खामजादों आरो ना मा प्रमद बर' दा बेनिफ्राय केस जादों दा बे केस जानायाव उकिल माबाया दाबो जोबाखै दा गथे बे जायोब्ला जों गासिबो केस जागोन केस जागोन जों ओंखारनो हानाय नङा आरो नोंसोरनि लिडारफ्रा गासिबो केस जागोन ओंखारनो हानाय नङा बेखायनो बे आन्दलनखौ जों बिराद मोजां लाङि रायजोफोर मोजां लांगोन जोङो जाहाथे जोंखौ रावबो डिस्टार्ब खालामनो हाया जेबो खालामनो हाया रायजोफोर आं दाख्लै बे बुंदों जे जोंखौ बे जायगानिफ्राय रावबो लावथि गंसे बुनो जोंखौ हाया रायजोफोर आयेनाव गैया बिदि रायजोफोर आयेनाव रावबो खमथा गैया जोंखौ बुनायनि ट्राइबेलखौ बुनायनि बे हाया जोंनिसो अधिकार जोंहासो दं बे जायगायाव जों जुगे जुगे थाबोनाय मानसि बे जायगायाव हा मोनाखैब्ला हासोनांगौ गभर्नमेन्ट दायथ' हायाखैब्ला गभर्नमेन्टआ मानो होआखै दायथ' गभर्नमेन्टनिसो बेखायनो जोंखौ जेबो खालामनो हाया जों दायोल' मोजांल' आन्दलन खालामबाय था हदाय गाबोननिफ्रायथ' फैयाबो जानोसो उफुलफ्रा बयबो मोजां हादों जे गाबोननिफ्रायथ' फैयाबो जानोसो उफुलफ्रा बयबो बुंदों नाथाय नोंसोर बिदि खालामबाय था जेबो जोंनिफ्राय जेबो जानाय नङा उफुलफ्रा नोंसोरनो नोंसोरनि हाखौ उफुलफ्रा सेनानै आदानि कम्पानिखौ लानो माने बयबो मानिबाय जोंनि आन्दलनखौ होबथानाय फिसा दा साहस गैला रायजोफोर बेथ' जांख्रिखांनाय आइजोफ्रा जेराव एफा गिदिरनिफ्राय पुलिसखौ नारै लाबोनाय बेनि उल्था जाबाय रायजोफोर मैया पुलिसफ्रा बेरिकेड होदोंमोन जोंखौ हाबहोआ आरोखि थांहोआ बेनि उल्था पुलिसखौ जों बेरिकेड होबाय दानिया जों बेरिकेड होबाय पुलिसनिफ्राय थांमोना You are not allowed to go there, please. नोंसोर थांमोना बे हाया जोंनिसो बे हायाव सोरहाबो जोंहासो अधिकार दं रावबो अधिकार गैया रायजोफोर मालिकआ जोंसो बे मालिकआ मालिक गैया बेखायनो खालामदों बिराद बे जादों रायजोफोर आंबो एसियाखौ बुंदों नाथाय नारजोलायनाय पुलिसफोरखौ बिसोरो हाबहोआ होननानै पुलिसफोरखौ हाबाखै दुरुं बोथोरनानै पुलिसखौ उल्था नाथुरबाय होनना बुंदों बिसोर खालामबाय था बिसोर खालामा
बेरायजोंबो गाज्रिल' सिन्था खालामनाय गाज्रि दा खालाम जों बुलायसुलाय दा खालाम गाज्रि दा खालाम जों मा अजद नांगौ हो जोङो माने जेरैखिया जों बे आन्दलनखौ देरहागोन जोंखौ जों खालामनानै आरो जों देरहानांगोन आरो बर'मोनखौ जों दिनै बेनिफ्रायनो बे बासबारिनिफ्रायनो जोङो होखारनायबाबो थांखिखौ जों लानांसिगौ बे आन्दलना बे जागरना बेयावनो सिगित जानानै थाया बे जायगायाव थानाय नङा बे थाबथाया बेयो बे आन्दलना जों सारा बे बिटिसिनि एरियायाव थांजोब्बाय रायजोबो मैयानि बे माबायाव निउसाव नाय फेसबुकआव बाय वाट्सएपआव बाय गासिबो निउसाव थांजोबगासिनो जों दुनियानि बर'फ्रा बुंगासिनो दं बयबो हाखौ होनो हगार मोना होननानै बयबो बुंगासिनो दं दा लोगो लानानै रायजोबो जोंखौ बयबो सापर्ट खालामगासिनो दं बे प्रम'दनि साफाथाय देवानिफ्राल' बुंगासिनो दं जोंनि साफाथानि बेरेखा माबा जोंखौ बुंनो माबा नोंनि लोगो अमरसिं थैनो रोङिया मा थांखो अमरसिंल' नङा थैनो रोङिया रायजोफ्रानो थैनो रोङा रावबो जोंखौ जेबो खालामाया जों गुलि गरसे गावनो हागोन जों सायाव गावनिफ्राय जों सोरबा थैगोन नामा गरसे रायजो जोंखौ जेबो खालामाया जों रावखौ गिया आरो प्रमद बर'खौ जों होखारनायजों थांखि लाबाय एबारनि इलेक्सनाव जोङो बासबारिनिफ्राय आरम्भ खालामबाय प्रमद बर'खौ उदखार खालामनो थाखाय प्रमद बर'खौ होखारनांसिगौ जों आरो बेजों लोगोसे बे फेरेंगामोन बिसोरखौ जों उदखार खालामनांसिगौ बे रायजो राजानि दुखु दाहाखौ जों बुजियाखै रायजो राजानि बे थरथिं थरथिं मोदैया जे सावजायो जों बुजियाखै रायजोफोर बे गोरिब गुन्द्राखौ आवलायनाङा रायजोफोर गोरिब गुन्द्रायाव सहायसो होनांगौ गोरिब गुन्द्राजों इसोर थायो रायजोफोर गोरिब गुन्द्राजों इसोर थायो बे गोरिब गुन्द्राखौ मोदै सोयोब्ला बे थरथिं थरथिं मोदैया फिसाब जायो रायजोफोर दिनै बे प्रमदराव फिसाब जाबाय रायजोफोर हाब जाबाय बेनाव साव जाबाय बेनाव मैया नोंसोर जेरोखोम बयबो सावबाय फुजा सावबाय बिराद साव रायजोफोर बिसोरनि बे मैगं मोदै साव बिसोर गवा बिसोरो एबार इलेक्सनाव बिसोरखौ होखारथारगोन अनेक गुवा रावबो बे गुवा रायजोफोर दा बे माने जायगायाव लिडार दं नालाय जों पलिसिखौ जों ज' लालायगोन मा खालामनांगौ मा खालामनाङा जेनेबा सा भुल मावफ्लांनायनि थाखाय जोंखौ गाबोन नारसिननो बोलो मोनगोन सा भुलनाय जों नारसिन बोलो मोनगोन सा मोनसे नों रोगावनानै मा बुंबाय था रोगाव फेरेंगा नों थैनो आन्दायखाबाय ना रोगावखाबाय नोङो थैनो थाखाय रोगावखाबाय नोङो बुंलागासिनो दं बुंलागासिनो दं जोंखौ माबा बुंला दिनै इउटुबाव बे बुंखो मा जागोन गरिबखौ जों मावा नोंखौ जेबो मोना रायजोबो दे गोराजा नोंसोरबो गोराजा रायजोबो दागि जों अरायबो नोंसोर दङ जों थाफागोन नोंसोर अरायबो नांबाय थागोन जोबजासिम बे हाखौ जों खुनुमोन एक इन्सिबो जों आदानि खमानि जों हगारा आरो बेयाव जोंहा माने बेयाव जोंहा थाखा फैसाजोंबो जों बेयाव सोलाय सोल' जों खालामा माबा मोनसे जोङो माबा मोनसे लानानै जों बे हाखौ जों हगारा जों बे हाखौ नांगौ बे हाया जों फैसा नांगौ बेयावनो जों रायजो जागोन जोंनि आबै आबौमोना बेयाव रायजो जादों गथे बे हाखौ जों खुनु दिन हगार हाया रायजो मोनदे दा नोंसोर बयबो मेंबाय रायजोफोरा